खुलुमबाय लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोफोर, दिनै आं बेग लाबोफिननायनि जाहोनानो जाहैबाय खायसे लोगोफ्रा आं दाखालि भिडिअ' लाबोनायाव मोजाङै मडेलफोरखौ जिङाव
लोगोफोरा आंनि बेगनि डिजाइनखौ खाथिसिनाव नायनानै मोजां नुदोंना नुवाखै आंनो कमेन्टआव खोन्थाहरफिनबानो जाबाय लोगोफोर। लोगोफोरा आंनि बेगखौ खाथियाव नायनानै बा पसन्द जादोंबा मोजांसिन नुनानै पसन्द जादोंबा लोगोफोरा अर्डारखौ हरबानो जाबाय। आं स्क्रिनाव नाम्बारखौ होनानै दोनखाबावगोन आरो लोगोसे आंनि भिडिअखौबो नायनानै मोजां मोनदोंब्ला लोगोफोर आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानैबो हो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियाव दोनथ'नोसै।